मित मुस्लारि। हेल' लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। बे भिडिअआनो जाहैबाय, थारमाने बेवहाय बुहुद रोखोमनि प्रडाक्ट दङ, मोनसे कम्पानिनि बुस्थु बियो। बाहाय आं दा नोंथांमोननो देखायलांगासिनो, नोंथांमोना नायलांबाय था मा मा बुस्थु दङ। आं दा नायगासिनो नैबे बुस्थुखौ, मा मा प्रडाक्ट दङ। अनेक रोखोमनि दं, बडि लसन दङ, कलगेट, क्रिम, बहुद रोखोमनि दं आरो ओरै जिरा मस्ला, हाबि जाबि बेफोरबायदि दङ, बेरे मोदै, कार वास, बडि वास, रुम वाशिं खालामग्रा, माने बहुद नाना रोखोम बहुद प्रडाक्ट दं आरो ना। आं मोनथिजोबा, जायखुनु आं दा नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन, नोंथांमोनहा नायलांबाय था। सोरबाफोर जुदि बायनो गोसो दङबा नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनानै लांफैनो हागोन। नैबे बथल, दै लाग्रा बथल दङ। बेफोराव अनेक रोखोम दङ, थारमाने हाथाय मैला जानायखौ मारै मारै हाथायनि बै मा होनो, बै हाथायाव हागाव सिला जानानै थानायखौ मारै मारै खारहोयो, बेफोरनि मुलिबो दङ। बे आंनि मबाइलाव हाबनाय मानि ओरै सिं सानाय, हारा जरा जरायाव हारा माबा सानाय, बेफोरबायदिबो दङ। प्रडाक्टफ्रा नैबेफोरनो दङ। दा नैबे कयेकथा किसुमान बुस्थुखौ आं लाबाय, नोंथांमोना नायलांबाय था। मुलिनि सोमोन्दैबो कयेकथा दङ, जानाय लोंनायनि दङ, क्रिम दङ। मालानो थोलायलाया, ओरैबायदि सेल जायो लोगोफोर। बेफोर गासिबो माल, साफुनबो दङ। अनेक रोखोमनि प्रडाक्ट माल दङ आरोना। दा बेखौथ' आं मोनथिजोबला जाहैबाय, नोंथांमोननो आङो खोन्थालांनो सेस्था खालामगोन। नोंथांमोनहा मोजाङै खोनासंनानै लाबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलां, होमबासो नोंथांमोनहा बुजिगोन बबे बुस्थुआ मा मानि, बेखौ आं सोंजोबगोन। नायलांदो लोगोफोरनि, आं सोंबायानो। न' फुग्रा बियो। खोन्थालांबाय था फारि फारि। दा नैबे मटर सुग्रा, कार वास, फ्ल'र वास, बे डिटारजेन्ट पावार, जि सुग्रा बियो। बे गस्ला, बे बेग। बे गस्ला बेगा मा, बेबो फाननाय? बे फाननायनियाव। ओमफ्राय नैबे जाहैबाय कन्टेनार। बे ओरैबायदि मोजां जिनिस बेयो, माने बे जिनिस दोनग्रा। जिनिस दोननानै खनसेनो गरमबो खालामजायो बे प्लास्टिकआनो, अभेनाव होनानै। माने बे डायबेटिसनि मुलि। आरो नैबे जाहैबाय बे हिनजावफोरनि देलायग्रा। आरो नैबे पाउदार। पाउदार माने मोखाङाव फुनग्रा पाउदार? मोखाङाव फुनग्रा, मोदोमाव फुनग्रा गासिबो। नैबे कन्डिसनार, खर' सुखांनानै होग्रा। खर' सुखांना होग्रा माने दुगैखांनानै? दुगैखांनानै। मानि? दुगैनायाव कन्डिसनार फुना होमबा, बेनोब्रा। आदसा। ओमफ्राय नैबे जाहैबाय shampoo, hair fall control shampoo बियो। ओमफ्राय नैबे बे जाहैबाय बे हेयार फल सेम्पु बियो। ओमफ्राय नैबे ओरैनो नर्मेल सेम्पु आरो। औ। ओमफ्राय गोजौ नालाय मा मा? नैबे जाहैबाय माबा हेयार। हेयार स्पा। बेखौ माने बे खानाय खेंख्रि खेंख्रि थाया होमबा, बेखौ सिदा खालामग्रा। सिदा खालामग्रा। आदसा। ओमफ्राय नैबे जाहैबाय हिं ना। आरो बे मस्ला नामा बेलाय? मस्ला मस्लि, बे मैगं थाइगंआव होनाय। ओंख्रियाव होग्रा आरोखि ना? बेदराव होग्रा, बे गासिबो दाउ बेदराव होग्रा बायदिसिना। बे हाल माबा जिरा पाउदार। जिरा पाउदार। ओमफ्राय नैबे जाहैबाय बडि लसन। ओमफ्राय नैबे जाहैबाय बे सोरबा सोरबा पाइल्स गैया होमबा, बे पाइल्सआव बाहायो होननाय, बे पाइल्स बेमार जाग्रा आरो। ओमफ्राय बे जाहैबाय इमुनेट, बे मानसि दुरबल दुरबल मानसिफ्रा जाजायो बेखौ। देहा दुरबलनि थाखाय। देहा दुरबलनि थाखाय औ। ओमफ्राय बे जाहैबाय बे हाथाइ गोजों जाग्रा कलगेट। कलगेट बियो? कलगेटथ' नङा, जेनेबा नामाथ' जोंनि हारसा बर'फ्राथ' कलगेटखौनो होननांगौ जाहैबाय। नामा बेलेग आरो ना। नामा कम्पानिया आलादा। स्पारमेन्ट। हाथाय फुग्रा। हाथाय फुग्रा, बेबो हाथाय फुग्रा। बे हागाव सिलाफोर दंबा बेजों खारगोन आरो बे। नैबे बुस्थुजों? औ, बे बुस्थुजों। ओमफ्राय नैबे जाहैबाय बडि वास, बे दुगैनायाव साबोन फुवा होमबा नोङो, बेखौ नोङो जेनेबा दैयाव होनानै दुगैनाय आरोखि। आरो जोंना जाहैबाय माबा मधु सन्जिबनि, बे माने डायबेटिस जाहांनायफोरनि मुलि आरोखि। सिस्टेम। बे, औ। बे माबालाय? बे जाहैबाय गान्थि गुन्थि साया होमबा, सिनस्रि साया होमबा, बे सानाय सुनायनि मुलि। सानाय सुनायनि बेयो। ओमफ्राय नैबे जाहैबाय हिनजावफोरनि देलायग्रा गल्ड फेसियेल। ओमफ्राय बे मा मोनलाय, बेबो अलिभ फेसियेल। अलिभ। ओमफ्राय पमग्रेनेट फेसियेल, गल्ड फेसियेल। बै गोजौ बै मा साफुन नामा बे? साबोन लाइम। लाइम साफुन। लाइम फ्रेश साबोन, आरो बे मिल्क क्रिम साबोन। बे साफुन। औ, ओमफ्राय नैबे जाहैबाय हानि। हानि माने बेरे मोदै? बेरे मोदै। बेरे मोदै। औ, बेरे मोदै। माबायदि बेलाय नायनि, खेवलायनायलाय नायनि। जागोन। खेवखानाय। मुथासे खेवनानै दोनदों, बे जाहैबाय बेरे मोदै ना? बेरे मोदै, औ। हानि। बे बेरे मोदै। बेरे मोदै। एमआरपि बेसेबां दं बेहायलाय? एमआरपिया वा 416। 416। 416 थाखा एमआरपि। बेरे मोदै बियो ना? औ। बरिया। आरो बै माखासे जाहैबाय बथल। बथल ना? औ, दै गुदुं लाग्रा, माने दै गुदुं सोबाबो मोनामा बियो। भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब, कमेन्ट खालामना होबानो जाबाय लोगोफोर। भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय, गोजोन्थों।